Hey guys, welcome back to my channel. So in another video. So गिबियावनो गासैबो खुलुमहरनाय जाग्रोबाय दा हरबो थुबाय थिग बे समावनो आं मोनसे आपडेट मोनदों आपडेट माने जोबोद दुखुनांथाव जाथाय बेंगलराव खामानि मावनो थांदोंमोन आरोना थांनानै बोसोर 3 इयार्स जादोंमोन माने 3 बोसोर जादोंमोन थिग बे समाव फैनाय समावनो माने बिहाराव माने थैदों बेबायदि मोनथिदों आरोना बे बिहाराव थैदों होनना बुंदों जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरोना जोंनि बर'फोरा बिदि गुबुन देगाव थांनानै मावालासिनो मोनजाया आरोना आंनिबा माने आं बेखौनो सानो जि गुबुन माबायाव माने थाङाबाबो जायो आरोना न'आवनो थानानै माबा मोनसे फिसा फिनला हाजिरा खामला मावनानैनो जानो हायो नङा होमबा बेबायदि थाङाबाबो जायो आरो गोबां माने बिदिनो जोंनि बर' मानसिफोरा माने गोबां माने बेंगलरफ्राव थांनानै माने गोबां जायगायाव बिदि थांनानै माने बुथारजादों आरोना स' बेखौनो गोबां दुखुनि बाथ्रा बेबो दा माने ओरैबायदि जादों गोथै माबाखौ लामनो थाखाय माने फैसानि प्रब्लेम आरो बेनिखायनो नोंथांमोननि माबाया अननायाव जेनेबा माबा मोनसे लुगैदों आरोना जेसेबां हायो मदद खालाम माने गोथै खालामनो थाखाय स' जोबोद दुखु नांदों आंहाबो आगोलाव भिडिअखौ नायग्रोला बेनि उनावसो फंनैसो बुंनोसै गामिनि मुङा राजेन्द्रपुर मा जादों जाथाया? जाथायाथ' आंथ' मिथिया जेनेबा न'आव फैनो होननानै आंनि फिसाइया फैदोंमोन ओमफ्राय आंथ' लामा ससेयाव मिथियासै ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों बोसोरथाम जाहैबायमोन बियो बेंगालराव मा जायगा आंथ' बेखौबो मिथियासै सोंनो मोनासै जाहैबाय ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो ओमफ्राय फिसाजो सासे दङ नायनो होननानै फैदोंमोन मानसिया आंबो लेंहराखै लेंहरनाया गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला आंबो थांसै होनना बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय गाव फैदो होमबालाय होनना बुंदों आरो आङो ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो मोजाङै फै नुदों आङो ओमफ्राय नाथाय बियो ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मिथिया जाहैबाय नालाय आंनोबो खबर हराखैना आंबो बेखौ मिथिया आरो दा ओमफ्राय जेनेबा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन जोंबो बेखौ मिथियासै नालाय ओमफ्राय जेनेबा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मिथिया आरो बेखौ दा ओमफ्राय दाहाय गावहा होनदों आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो मबाइलाव आंनाव बेलेन्स माबा गैला बेटारि गैला बिमा नों मानो फन हरबाय थाखो नों फन खालामबाय थानो नाङा आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों बे फंसेल' रायलाय मोन्दों आं ओमफ्राय दोनदो होनदों आरो गाव ओमफ्राय आंथ' बेखौ मिथिबाय थायासै मैया सानावहाय फन हरदों बिसोरो आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा जेनेबा नों मोजाङै थादो फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव बिसोर बिदिल' होनदों बियो ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव ओमफ्राय फंनैल' रायलाय मोनखानाय नालाय आङो ओमफ्राय बिसोरो सिख'दों ओमफ्राय आंखौ बुनो होननानै बिसोरो गुन्दाफोर जागोन गुन्दाफ्राथ' ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ आं थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों औ अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मिथिया गावबो खोन्थाहरनो रोङासै फंनैल' रायलायहरनो मोनबाय नालाय बेल' आरो आं ओमफ्राय बेनिखौथ' आं उननिखौथ' मिथियासै हरासै फनखौथ' ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय फनखौ रायलायहरनो मोनासै गुन्दाफोरनि रायलायनायखौथ' जों खोनाजोबखादों बेंखनजोबखादों हिन्दीसो रायलायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना रायलायजोबनो रोङासै ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया औ ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो गावबो गाबदों ओमफ्राय नों बबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ बिदि होननानै सोंदों आं ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो नै बेवाइ फन हरदों रायलायहरफै होननानै दा बेवाइया रायलायहरनायानोसै आरो बेनो न'आव दा जोङो आफा दङ आइ दङ ओमफ्राय फिसाफोर 3 दङ ओमफ्राय आंल'सै आरो दा गावथ' गैखाला जाहैबाय नालाय गथ'फ्रा बिसिना उन्दै 3 हौवासाफोर 3 ओमफ्राय हिनजावसा सासे उन्दै बे उन्दैसायाबो जन्म जानायाव जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय जादों बेबो ओमफ्राय बेनि उनावथ' नुखायासै बिफा होननानै गाबज्रिहरोमोन रायलायहरोमोन फिसाजोजोंबो मोजां गाज्रि माब्रै दं माब्रै गैया होमबाबो रायलायहरबाय थायोमोन आरो मोजां गाज्रि दाथ' गोदै गोबाब बेग टेग सहैजोब्बाय होनदों दा ओमफ्राय गोथै देहाखौथ' लाबोनाय जानाय नङाखैदां लाबोगोन बादि नोंसोर जेनेबा अननानै नोंसोर माबा खालामोबा नोंसिनिफ्राय सापर्ट मोनोबा जों बेखौ माबादोंमोन आरो दा बेखौथ' दा बाहा सहैदों आंथ' मिथिला आरो बेखौथ' नाख्लायनाय बादिसो जाहैबाय नालाय ट्रेन स्टेसन खाथि जाहैबाय आरो बे लेर गारि खारग्रा माबाजों होबाय नालाय बेखौ
जिङावहाय ओमफ्राय जोंथ' दा बेखौ माबादों आरो हा बुजि मोनखाबाय जानांगौ भिडिअखौ नुनानै गोबां दुखु नांदों आंहा गोबां दुखु नांदों आरो ना मानो बिदि जायो आरो ना जोंनि बर' मानसिफोरा मानो बिदि खस्थ' माने न'खरखौ सालायनो थाखाय बिदि गोजान जायगायाव माने खामानि मावनो थांनानै मानो बिबायदि जायो आरो ना गोबां दुखु नांथाव बाथ्रा नङा होमबा सरि थैनायनि मुङा जाहैबाय अरन्जन बर' गोबां दुखु नांदों आरो ना मा होनबावनो आंनि मथेबाथ' बेबायदि गोजान जायगायाव माने खामानि मावनो थांनाङा आरो ना न'आवनो माबा मोनसे मावनानै जानायखौ आं लुगैयो आरो ना आंनि मथेबाथ'सो गावनि माने गामियावनो थानानै माने न'आवनो थानानै माबा मोनसे मावनो हाजिरा खामला नङाबा दखान माबा बे बिजनेसथ' खालामनानै जानो हायोना नङा होमबा जि गरसे गरनै फैयो जि गरसे गरनै फैयो बिदिनोथ' न'खरखौ सालायलांनो हागोन आरो ना नाजानांगोन आरो सालायलांनो मानो होनबाथाय गोजान जायगायाव थांनाय लोगो लोगोनो बहुत जिबननि खुनु माबा गैया आरो ना दा बिहारावथ' गोबां मानसि बेबायदिनो थैनाय खोनायो आरो ना गोबां माने डेन्जारास जायगा बिसोरनि मानसिफोरासो जोंनि बे जायगायाव फैनानै बेफार फालांगि खालामनानै जागासिनो आरो ना बिसोरखौथ' जों जेबोआनो खालामा खिन्थु जोंनि मानसिखौ बिसोरनि जायगायाव ओरैबायदि सैमा बायदि बाहायो आरो ना सैमा बायदि माबा खालामो आरो बुथारो आं बेखौनो बुंनो सानो जि जेसें बुङो एसेबांनो गोलाव जालाङो बिथांमोननि न'खरा गोबां माने दुखुआव दङ दा दुखुथिया जाना दङ जेसेंहाय माने हेल्प खालामनो नाजा जि हायो गोथै खालामनोथ' माबा मोनसे होथारथ' नांखागोन नङा होमबा माबा मोनसे होनो नाजा आंबो बारा बुंद्रा गोबां दुखु नांदों आरो ना बेबायदि मा बुंबावनो गोबां दुखु नांदों स' गाइस भिडिअआ बेखिनियानो दिनैनि थाखाय माने माबा हेल्प खालामहैथां आरो बे भिडिअखौ बेसेबां शेयार खालाम आरो गोदानबा लाइक खालाम शेयार खालामना हो जाहाथे जोंनि बर' मानसिफोरा मोन्थिथों माने माबायदि गुबुन जायगायाव खामानि मावनो थाङा आरो जोंनि देरफुनाय उन्दै गथ'फोरखौबो जाय जि माने फरायालासेनो गोलैना दङ बिसोरखौबो माबा मोनसे बुजायनो हानाय स' भिडिअआ दिनैनि भिडिअ बेखिनियानो फैफिनसिगोन नेक्स्ट गोदान भिडिअ टपिकनि सायाव दिनैनि थाखाय बाय गोबां दुखु नांदोंलै गाइस मिथिबायना बाय